सामथाय वाट आसलते नों देबार भटखौ सोरनो होमागोन देलाय खोथालाय आंनो खोथालाय मानो नांगौ नोंनो जेनेबा आं भटखौ सोरनो होयो होआ आरो आं ओरैनो मिथिनो लुबैदोंब्रा बुं खोथालाय भट होनायानोथ' जादोलै UPPL आव होबाबो BPF आ गाज्रि मोनगोन BPF नाव होबाबो UPPL ना गाज्रि मोनगोन साला सोर सासेखौ लिडारखौ सायख'नो दाबो गोनो गोथो जागासिनोलां थुदोब्रा सामथाय नांगोल पार्टिनावबो फैसा लायनोसै ओमफ्राय ट्रेक्टर पार्टिनावबो फैसा लायनोसै ओमफ्राय भटखौ ग्राव BJP नाव होनोसैब्रा बरबाक फैसाजों नों एथ'बां बेसेन गोसा भटखौ फाननो आं हले फानालै जोंनि बड'लेण्डआव BJP खौ लाबोनाय माने जोंनि BTC नि माखासे पावार फांसनफोरखौ मन' होनाय मिथिबाय माखासे मुंख्लंफोरनि सावनांगोनबो सोरनावथ' होनो होनबालाय सासे सायख'नांसिगोन बिदिनो सोरनो होनाया मोजां जागोन आरे बाबा इलेक्सनानो गैथारला इलेक्सन बायनानै सायख'बानो जाबाय होनबालाय नोङो रब्रा साननैसो बर'नि मोनसे नङा मोनसे पार्टियावनो होनांसिगोन आरो BPF नो होदो एबार भटखौ नांगोलाव हो नांगोलाव सामथाय मोदलासो दख वाह मालाबानो नांगोलनि सापर्टार जाना दं होनबा नोंबोलाय माथो सामथाय UPPL नि सोरबा लिडारनिफ्राय गरनैसो लायदोंलै ओइ जानला मोनला दा बुंदो मोदला थांगोन नों सोरनिफ्राय फैसा लायदों आंलाय मानसिया साला दिनैसिमबो रावनिफ्राय पार्टिनिफ्रायबो बिजि खान्दाखौनो मोनफेराखै बेखायनोथ' एबार BPF नाव भट होब्रा अब्लानो गासिबो मोनजोबगोन बाह मोदला मालाबानो नांगोलनि गरा जाना दंथारलै माथो नोंबो बुरबक जोंफोरबायदि मानसिया राजखान्थियाव ओंखाराबा गुन्दै गैला माथो मावना जाबावनो मालाय ताला ताला बिल्डिं गारि मटर लाजोबथारबा थिखा मावनानै जोंफोरनि लोगोफोरानो जोंफोरा सिगां हाबना लानो रोङासै पार्टिफोराव सेस माने नोंसोरो गावनि डेभेलप जानायखौ नायनानै पार्टियाव हाबदों आरे बुरबक गाव सिगां डेभेलप जाग्रोबासो गुबुनखौबो डेभेलप खालामनो हागोन दा नालै जोंनो जेबो जायगाफोरा एसे डेभेलप जाबानो जायो जोंफोरना डेभेलप मा रखम डेभेलप जादोंलै 5 बोसोराव मा मावखोलै UPPL सरकारा हा होमबालाय 17 बोसोराव BPF आ मा मावनायमोन हा लाय दासो हमजाबायना नों पुरा UPPL नि सापर्टार खाब्रा नों पुरा UPPL आव भट होखांबाय आरो होयो होआ जोंनि गोसो नोंहा बुंनो मा अधिकार दं आरे बुरबक खुलाय ओंखाररा जोंफोरबायदि मा थाखुमा बेलाय BPF आ BPF UPPL आ UPPL एरे आंनि UPPL नि दे आंनि UPPL नि आं मानो UPPL जादों नों खोनासंना लाग्रो आंनिखौ खोनासं आं मानो BPF सापर्टार आंनिखौ खोनासंग्रोलाय आरे आंनिखौ खोनासंग्रो जाबाय दे सामथाय नोंनो बुंग्रो दे नों मानो UPPL नि सापर्ट BTR सरकारा गोबां गोजोन खालामनो हादों मिथिबाय स्टेबिलिटि खालामनो हादों भायलेन्स गैयै खालामनो हादों सोलोंथायाव जौगानो हादों बिजाबनि जेंना फोरोंगिरिनि जेंना सुस्रांनो हादों मिथिबाय बेलाय बेकारसो बेलाय BPF नि समावबो जाखानायमोन ना आरे खोनासंना लाग्रोब्रा र' बुंनो होग्रो इनफ्रास्ट्राक्चार माखासे जौगालु खामानिफोरा मावफुंजादों मिथिबाय जेरै लामा ब्रिज गामियारि हान्थामेला राहा बानायनाय बायदिफोरा आपग्रेड जादों मिथिबाय इमप्लयमेन्ट इयुथफोरनि जौगानाय खामानि मावनो हादों BTR लेभेलनि जब होनो हादों स्किल डेभेलपमेन्ट खालामनो हादों फुटबल टिम जेरै माबाफोर इयुथ फेस्टिभेलफोर बायदि खुंनो हादों मिथिबाय बेखारसिफोर माथो लाब जादोंलै लामा ब्रिजफोराथ' हाग्रा मोननि समावनो खावसेया सेंसन जाखानायसोमोन फिथा हास'दोंल'सो आरे खोनासंग्रोब्रा आंनिखौ आदसा दा हेल्थ सेक्टरावबो गोबां खामानि मावदों मिथिबाय आइजोफोरनिबो आरो समाजारि जौगानाय गोबां खामानि मावदों कालचार आरो आइडेन्टिटि गोबां खामानि मावदों करापसन फ्रि आरो ट्रान्सपारेन्सि हानि जेंना सुस्रांनाय ससियेल वेलफेयार इकनमिक सापर्ट इन्डास्ट्रि टाउरिजम गोबां खामानि मावनो हादों नोंसोरलाय मा पात्ता बहा नुदों नोङो सानथाय बहा नुदों मावफुंजानाय ससियेल मिडियाआवल' मावफुंजानो थांगासिनो मावफुंगोन बिदिल' होयो माथो ससियेल मिडियाआवल' मावफुंजाना जायो आरो मा बुंदों नोङो कारापसन फ्रि दाख्लैलाय माथो BCDC फरेस्टगार्डफोरावनो माथो दावराव जादों लासोदो होननानै आरो मा होनो ट्रेन्सपेरेन्सि दाख्लैलाय माथो टेटनि माबाखौ कार्ड मार्कखौनो देखायनो हायाखैलाय नोंसोर अपोजिट पार्टियालाय बहा नुब्रा इफोरखौलाय मावफुंजानायफोरखौलाय नोंसोरथ' बे बुजियागारा सिंनि बाथ्राखौ मिथियागारा बुंखागोन ना उल्था भाइ आंनिखौ खोनासं आं माने BPF नि सापर्ट दे दाना खोथा नोंनिखौबो नों जि डेभेलपनि बाथ्रा बुंदों बे हाग्रामा सारनि समावबो माखासे मावफुंजाखानाय मिथिबाय आरो BPF नि सरकार फैनायलाय बिनि डाबल मावगोन नाथाय सिगां BPF नि समाव एसे दादागिरि खालामनाय गुन्दागिरि खालामनाय दम होनायफोरा एसे सोलियोमोन आरो थाट बुरबक सापर्टारा बिदि बुङो सरि बावगारगारदोंलै दे खोथादो खोनासं बुरबकफोर आं माने BPF नि सापर्टार UPPL सरकारा बांसिन हाइलाइटखौल' नागिरो हाइलाइट जानानै नाम खामायनो नागिरो नाथाय सिंनि जेंना सुस्रांनायाव खम जानायखौ नुनो मोनो सिगां BPF सरकारावबो जाख्ल'नाया दंमोन दंनाया नाथाय दा नै UPPL सरकारावबो कारापसन फ्रि खालामनो हायाखै बेबो मोनसे फेलार UPPL सरकारा माखासे फान्डफोरखौ मोजाङै बाहायनो रोङियाव ग्रासरुट लेभेलसिम खामानिफोरा मावफुंजाजोबाखै जाउनाव पेन्डिंफोर जाबाय थानाय नुनो मोनदों आं BTR एकर्डखौ सापर्ट होयो खिन्थु थाखानाय BTC नि माखासे
पावार एन्ड फांसना डाइलुट जानाय आरो गोमानायनि थाखाय आङो 100% गोजोननाय गैया। UPPL सरकारा माखासे खोथा होनाय खामानिफोराव गोबाव जानाय आरो मावफुंजायैनि थाखाय फेलार जाबाय। डिसिनो माखासे रुलिं पावारफोरखौ होनायनि थाखाय डिसिआसो दा माखासे बुस्थुफोरखौ सामलायजोबो। सिगां नाथाय बिदि नङामोन। आरो सिगां BPF नि समाव EMGM फोरा हाइलि स्टेटास माखासे दंमोन, नाथाय दा SPDC फोरा EMGM फोरखौ साधारन पन्चायतनि प्रेसिडेन्ट बासो रेसपन्स होयो। मालाबा नुनो मोनो 6 शिड्यूलनि ST स्टेटासा खहा जाहां जायो आरो बेबायदि जेनेरेल काउन्सिल जुदि जायोब्ला उनावहाय बर'फ्रा गोबां प्रब्लेम दं। बिटिआर एकर्डनि माखासे क्लजफोराव कन्सपिरेन्सि आरो बर'फोरनि स्टेटास डाउन जानायनि माखासे स्ट्रेटेजि प्लेनफोर बाहायनाय दं जायखौ सरासनस्रायै बुजिनो हाया। BPF सरकारा मोनसे फकास दंमोन स्टेबिलिटि लाखिनाय प्लास गोलाव सम एक्सपिरियेन्स दंमोन, हारिनि थाखाय आइडेन्टिटि प्रटेक्शन लाखियोमोन। UPPL सरकाराबो थिगानो गोदान आइडिया गोदान इनिशिएटिभ लायो, मडार्नाइजेसन खालामनो गोसो होयो आरो बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनायाव बांसिन फकास होयो। जाट मोदला नों एनालाइसिस खालामदोंना UPPL खौ सापर्ट होदोब्रा? दा बुरबक आं सानै हयसे बाथ्रा बुंदों। बै साना हौवानो बै साथा मुस्रि फैसा पासफोरावनो बायजालाबायनानै भट होलाबायनायाथ' उनाव गाब्र'यो। नोंसोरसो गाब्र'गोन देबार मिथिबाय, नांगोलनो भट होयोबा नोंसोरसो गाब्र'गोन। नोंसोरनि दमा बारा गोबाव गैलाथ'। मोदला नों लोगोआनो आंखौ बेबायदि राजनितिनि बाथ्रा लानानै आंखौ बिदि बुंनो हानाय जाबाय। नों UPPL नि गरा जानायखौसो आं बै BPF नि गरा जादोंब्रा। आरो BPF आ 17 बोसोर सालायबाय, देबार खेबसेबाव UPPL खौबो 5 बोसोरसो सलायबावनो होबावनो हाया नामा? मानो होनो मोनसे सरकारानो थाबाय थायोब्ला बादुला जालाङो मिथिबाय। मोदला नों आंखौ गाबोन लोगो हम, गाबोन अपेन चेलेन्ज खालामगोन। देखा जाग बारु आंबो दं। फै थांसै गुसुंग्रा। गैला माथो आसोलफोरा गावसोरनो लिंहरानो फैयासै। नायबाय थाब्रा बिसोर फैखाला, गिखाबाय बिसोरो। ओइलाय फैगौ आसोलफ्रा फैनो जावखाङोब्रा बिसोरखौ। मालाय नांगोलफोर मोनफैना दं होनबा? माथो नांगोला जेब्लाबो सिगाङाव होआब्रा, ट्रेक्टरफोरालाय उनावसो। ओमफ्राय मोदला नोंसोरो सोलायमारला होनबा? परिबर्तन लुबैया होनबा नोंसोरो? ओमफ्राय नोंखौ राजखान्थिनि खोथा रायलायनो लेंहरदों ना मानो लेंहरदों बुं? मोदला नों आंखौ मैया जावदोंना, दिनै आंखौ सरि बि। सरि नोंसो आंखौ सरि बिनांगौ। ओइ मोदला भाइ, राजखान्थिया फैगोन आरो थांगोन, लिडारफोराबो बास्लायगोन मिथिबाय। जों बेबायदि फिसा मानसिया इमान गरा जाना लाब गैयालै भाइ मिथिबायना। सोरथ' गरा जादोंब्रा, बेलाय गावबा गावनि मोनथायसो दा। लोगोआ लोगो बायदि थानांगौलै भाइफोर मिथिबायना। जानायनि लोंनायनि पलिटिक्सनि खोथा रायलायना मिथिबाय। जायखौ मोजां मोनदों बिनि सिरि भट होब्रा आंनिबाथ'। औलै नोंमारगौ, सारा लिडारफोरा देरलांगोन, ओमफ्राय जोंहा पाब्लिकफोरा गावजों गाव बुलाय सुलाय थैयो नामा? लिडारफोरा जोंनियाव सानसे साननैल' आथिं हमफैगोन भटनि सिगां, नाथाय जों बिसोरखौ बोसोरबा गाहाम आथिं हमहैबाय थानो गोनां जायो। बेखायनो लंकायाव थांनानै राबन जाहैनाय लिडारफोरखौ सिनायना लानांगौ मिथिबाय। फैसा थाखाजों नैबे दानि जुगावबो बायजायोब्ला बिनिख्रुइ बुरबक रावबो गैला। पावार आरो फैसाया मानसिखौ अहंकार खालामनो नागिरो आरो पावार आरो फैसाया मानसिखौ बुथारनोबो हायो। सैमाखौ फोथाय, अब्लाबो पलिटिक्सनि गेदेर लेक्सार होनाय लिडारनि खोथाखौ दा फोथायना ला। लिडारफोरा पार्टियाव जइन जायो समाज सिबिनो होनानै, नाथाय बिदि नङा। गिबियाव बिसोर जइन जायो टिकेट मोननोसो, आरो सेकेन्डआव बिसोर जइन जायो फैसा खामायनो, थार्डआव बिसोर जइन जायो पावार मोननो। थारमाने राजखान्थिया फैसा खामायनायनि मोनसे प्लेटफर्म होननानै सानो आरो बिसोर लेक्सारखौ होगोन समाज सिबिनायनि नामाव। गेदेर लिडारफोरा कारापसन खालामबाबो रुलिं पार्टियाव जइन जाहैबानो जेबो दाय गैया जायो। आरो आमार भट गेलेनो होनानै नमिनेसन गथायफ्लानानै उनाव फैसाजों बायजानायाबो मोनसे बिजनेस आदामोन, बिजनेस। बैबा बैखौ लिडारखौ रायनाय, पार्टि सोलायनाय, बेनोसै आरोना बर'नि राजखान्थिया। पावाराव थानाय समावबो नोंथांनि जायगायाव नोंथांनि ओनसोलाव जेबो खामानि मावाखैब्ला, नोंसोरखौ खबर लायाखैब्ला बेबायदि लिडारखौ आरो दा खाबु होबावसै। गतिके लिडारफोरखौ सिनायनायनि सम जाबाय। नांगोल ट्रेक्टर नांलाय थानानै लाब गैया। बेखायनो सानै हयै भट हो रायजोफोर। जै बर' हारिनि जै।